एक घंटा श्रमदान निजेनि बे प्रग्राम हाबाफारिखौ लानाय जादों 1 तारिख अक्ट'बरावहाय 2 अक्ट'बरावहाय बेयो जोङो 10टानिफ्राय 11टायाव लानाय जादों आरो मेगा जे इभेन्ट जागोन जोंनाव जेरावहाय जोंनि गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि एमएलए सारा बेखौ जोङो गान्धी पार्क महात्मा गान्धी पार्कनि दावहायनो जोङो लानाय जादों जाहाथे जायहा गोसो दङ बे जोंजोंनो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन बे आबहावाखौ जोङो मोजां खालामनो हायो पल्यूशन फ्री खालामनो हायो जोंनि बिटिआरनि चीफ मानगोनां प्रमद बर' सारा क'क्राझार हेडक्वार्टार अफ बड'लेण्ड टाउनखौ सिटी अफ पीस बा गोजोननि नोगोर होननानै जे बिमुं होदों बेखौ जोङो थारैनो लाखिनो हायो जों बयबो मिथिगौ जुदि जोङो जोंनि नोगोर जोंनि सोहोरखौ साखोन सिखोन लाखिनो हायो साफा लाखिनो हायो क्लीन जुदि जों दोननो हायो ग्रीन जुदि जों दोननो हायो होमबासो जोङो बेखौ माने इन ट्रू सेन्स गोजोननि नोगोर होननानै जे बिमुङा आसल मिनिंखौ जोङो होमबासो मोनगोन ओंखायनो जोङो गुरैयै खावलायनो सानदों जाहाथे गाबोनहाय बयबो जों बाहागो लाफैयो नैबे क'क्राझार सोहोरखौ नोगोरखौ स्वच्छ भारत मिशननि जे थांखि लानानै सांग्रांथि मेल लिंदों बाहाय बयबो जाहाथे बाहागो लाफैयो बिनि थाखाय जोङो गुरैयै खावलायदों बाहाय जायहा गोसो दङ बिसोर स्वच्छता ही सेवा होननाय मोनसे पर्टेल दं बाहाय रेजिस्ट्रेशन खालामनो हायो रेजिस्ट्रेशन खालामनानै जोङो गासिबो जोंनि वार्डआवहायनो बे साखोन सिखोन खालामनायनि हाबाफारिया जागोन आरो जोङो बे हाबाफारियाव जाय बाहागो लादों बिथांमोनहा गावनि फट'खौ माने क्लिक खालामनानै आपल'ड खालामनो हागोन आरो जोङो बयबो खावलायो जोङो बयखौबो खावलायो जाहाथे नैबे जोंनि जन आन्दलन जोङो जे जोंनि देश जोंनि भारत जोंनि आसाम जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोंनि नर्थ इस्ट ओनसोलखौबो जाहाथे जोङो गासिबो नोगोरानो जा गामियानो जा सोहोरानो जा जोंनि दैमा दैसा जों गासिबो जायगाखौनो जाहाथे जोङो साखोन सिखोन लाखिनो हायो जाहाथे जोंनि आबहावाया माने मोजां जानो हायो बाहाय जोङो बे नैबे जे आन्दलन बे जो सोमावसारदों जोङो साखोन सिखोन दोननायनि बाहाय जाहाथे बयबो सोमावसारफायो बिनि थाखाय जोङो गुरैयै खावलायनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय बयनिबोसिमबो गाबोन जोङो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआवहाय मोनसे जोबोद ओंथि गोनां प्रग्राम लानाय जादों हाबाफारि लानाय जादों स्वच्छ भारत मिशन खौ जोङो बयबो मिथिगौ बयनिबो खुगा खुगा स्वच्छ भारत मिशन होननाया स्ल'गानल' नङा बयबो बेखौ सांग्रांथि हिसाबै लानानै बयनिबो खुगा खुगा जोङो दाना स्वच्छ भारत मिशननि खोथाखौ बा हाबाफारिखौ जोङो लालायलायसै जेरावबो दा थिग बेबायदिनो जोङो माने गाबोनहाय मोनसे हाबाफारि लानाय जादों जोंनि मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि श्रीयुत नरेन्द्र मदि बिथाङा गावनि मन की बात दावहाय एपिल खालामदों जे 1 तारिख 1 अक्ट'बरावहाय जाहाथे जोङो बयबो 1 घन्टा मोनसेखौ श्रमदान खालामो जोङो माने सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो जायगा जायगा जोंनि गामियानो जा नोगोरानो जा सहरानो जा गासिबो अल अभार द कान्ट्रि बे नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बाहाय जोंबो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लागोन जों बयबो मिथिगौ जोंनि राष्ट्रपिता महात्मा गान्धीनि जोनोम साना 2 अक्ट'बराव जेखौ जोङो गान्धी जयन्ती होननानै फालियो बाहायबो जोङो जोबोद गाजा गोमजायै जोङो गान्धी जयन्तीखौ फालिनो लादों आरो बिनि थाखायनो सानसे आवगोल 2 अक्ट'बरावहाय जोंनि प्रधान मन्त्रिया खावलायनाय बादियै जोङो बयबो 1 घन्टानि हाबाफारि लादों 10टानिफ्राय 11टासिम जोंनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआवहाय 10टा वार्ड दङ दा बाहाय गासिबो वार्डआवनो
जोंनि वार्ड कमिशनार्स, सेल्फ हेल्प ग्रुप, NGO बा जायहा गोसोआव स्वच्छ भारत मिशन बा गावनि आबहावा जायगाखौ साखोन सिखोन लाखिनायाव जायहा सांग्रांथि दं बिथांमोनहा जों बाहागो लागोन आरो बायदि बायदि डिपार्टमेन्टआबो जोंजोंनो ज' जानानै नैबे हाबाफारियाव बाहागो लागोन। PHE हेल्थ डिपार्टमेन्टआबो दहायै खावलायहरनाय जादों जों जाहाथे जयै हाबाफारि लानाय जायो आरो बे हाबाफारिखौ जोंनि मानगोनां सानजा क'क्राझारनि MLA श्रीजुत लरेन्स इस्लारिया गाहाय आलासि महरै फैनानै बेखेवफैगोन आरो जोङो माने गासिबो क'क्राझारनि थागिबि बिथांमोनखौ गोसो गोरबोयै जोङो गुरैयै हामलायनाय बावनानै जोङो खावलायनो सानदों जाहाथे नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि क'क्राझार नोगोरखौ साब सिखोन लाखिनायाव जोंखौ मदद होयो।